हेलौ लोगोफोर गिबियावनो हेपि निउ इयार बयनिसिमबो दिनै जों आइ पवालि पिकनिक स्पटआव फैदों आरोना गोबावनि उनाव दिनै गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो नै सिख्लाफ्रा होखायो लन्चनि बोटिं फट' ज' दिस इज कल्ड आइ पवालि पिकनिक स्पट गाइस जों साथामजों फैदों आरोना गारि दोनगोना लाबाय मा दामनाय खोनासंनो खोमायानो बुंजोबबाय दा नै जों गारिखौ दोननानै लाबाय आरोना नै माबायदि मानसिनो जों दा सिङाव हाबैयाखै गाइस माने जों दा गारि पार्किं खालामनानै एक्सप'आव हाबगोन जों नै गराय दङ मेरला गराय दं आरोना नैबे मासे दं नै माने बिदि नुयो आरोना नै नैबे एक्सप' बियो फाइनाली वी आर एंट्री जों सिङाव हाबबाय नै एक्सप' सिङाव दा एक्सप' मा नांगौ मोनजोबगोन खालि सिख्लाफोरनिल' माल मोनो बाव सेंग्राफोरनि मोना कम्बल नांगौ नामा सोरनोबा गोजां बोथोरनि ओ नानि आयौ लामाया गैया माथो नै सिख्लाफोर बायनोबा मोनगोन मेरला दं आरोना नै फिक्स 250 200 मोनजोबगोन एभ्रिथिं सिख्लाफोरनिल' मोनोलै सेंग्राफ्रा फैयाबाबो जायो बाव गाइस 150 नै क्वालिटिया एसे मोजाङानो खिन्थु पातला से पातला नै खालि सिख्लाफोरनिल' मोनो फाग्लासो हौवाफ्रा हाबाबाबो जाखायो बाव जों दा दखानाव हाबफैबाय नै बेयो दखान दं आरोना बिरादनो मा जानो मोनजोबो नै फैल' गारि लादो फैदोल' गाइस मा नांगौ नोंनोलाय दामनाया कपिराइटसो फैजोबसिगोनलै नै ओरै आदैया हांगासिनो नै खमला गोजा नै खमला दखान गोजा यार कपड़ा से गाइस you can buy easily खमला खमला सिनाया सोरखौ सोर सिख्लामोनथाय एसे नागाथला एसे यादबाव नागाथला दं नै गाइस उन्दैफोरखौ गेलेहोनो थाखाय बाव नागाथला दं नै ओमफ्राय ओरै उन्दैफोर गेलेग्रा दं मा दामनाय खोनासंनो आरोना कपिराइटसो फैलायगोन इउटुबाव आगारबा गोमजोब्बाय आरोना मा दानि दामनाय नायनो बर' ना हारसा ना सावथाल
गासिबो दंजोबो टु जेड फाग्लासो र' गाइस आं नोंसिनि सिङाव हाबना खिन्थाहैनो मोसाग्राफोर हारसा बर' मिक्सार गोजा This is called Aie Powali picnic spot guys. Oh, नै सिख्लाफ्रा मादि मोसादों नै सिख्लाफ्रा होखायो जानो नामा नै गाइस गथ'फोरनि थाखाय जाग्राबो दंबावोसो हा नै बा गथ'फोर गेलेनो थाखाय बेखौ दोननाय जादों आरोना नै बानायनाय जादों दालां दा जों फट' जनाव थांनि हाबजा आरोना बाव नै गोमजोबनाय जा फाग्ला बरथिखा आगानसेबो जायगा गैया खोनाबाय जावनांगोन दा दा साथामल'खा आरोना Finally guys we are arrived Senang anak? Anak? दैयाबो जा गोगोनै स्रां स्रां नुलायो ओमफ्राय ओरै नायदों बादामालियानो स्रां स्रां नुदोंब्रा ओरै लन्चनि बर्डिं गाखोनो हागोन नै सोर सोर गाखोनो गोसो फैनानै फट' ज' This is called Aie Powali picnic spot guys नै फट' लाग्राफ्रा जायगायानो थोलाया मानसिफ्रानो मानसि जोंहा भिउ मानसिखौ नुबानो जायो Check it guys, the girls. Yes, now. Yeah. Yeah, aku kangen kerja lah. Yeah. Guys, yeah. Gahori. हांगासिनो गाइस जों थांफिनसै आरोना दा दस्रा जायगायाव थांसै बिराद गोमजोबखायो नालाय बाबाय जोंबो थानो